सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सेल्फ हेल्प ग्रुपनो दानिया 75,000 रां होनाय नंला दानिया 20 लाख राङैसो होसिगोन बे गोदान रादायखौ होदों इएम राकेश ब्रह्मआ जायनाखि इउपिपिएल दोला गोहोआव फैनाय लोगो लोगोनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनायनि रादाय होदोंमोन नाथाय बे रादायखौ दाबो मावफुङैखौ लानानै खौरांगिरिया इएम राकेश ब्रह्म बिथांनाव सोंथि खालामदोंमोन बेयाव इएम राकेश ब्रह्म बिथाङा फिननाय होदोंदि दानिया सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 रां नंला 75,000 राङाव रायजो राजाया गोसो गैला दानिया सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख राङैसो होनाय जासिगोन आरो मोनजि सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख राङै होगोन होननानै बुंथियो बेनि अनगायैबो खख्लाबारियाव 3 दाननि गेजेरावनो हानि पाट्टा होनो रादाय होबावो आरो जुदि खोथा होनायखौ लाखिनो हायाब्ला राजखान्थि खालामला होननानैबो रायजो राजानो खोथा होयो इएम राकेश ब्रह्मआ बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ होनाय रादायफोरखौ मावफुंनो हायाब्ला दोलोखौनो एंगारगोन होननानैबो रादाय होयो इएम राकेश ब्रह्मआ लोगोसे 2,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ ना अमा आरो दाउ फिनायनि बिथांखिखौ लांफैनानै बिटिआरनि रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायाव मदद होनो थाखायबो खावलायहरो इएम राकेश ब्रह्मआ जायनाखि खख्लाबारि बियाबाव बिसायख'थिया खुंजानाय गेजेराव सानसेल' दंसै बेखौ लानानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि फैगौ 8 जुनाव मन्टु बर'नि हाबा जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा 50,000निख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामो बिथाङा बांलादेशनि चिटागंआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय अर खामनायजों दासिम सा 49नि जिउ खहा जाबाय आरो सा 450नि गोबाङा गाज्रियैनो अरजों खामजादों बे अर खामनाय जाथाया चिटागंनि सिताकुन्डा ओनसोलाव थानाय शिपिं कन्टेनार डिपुआव जादों बांलादेश हादरनि पुलिस अफिसार नुरुल आलमआ फोरमायथिनाय बायदिब्ला शिपिं कन्टेनार डिपुआव अर नांग्रोदों उनाव बेफ्रुनायजों अरा जेरावबो गोसारदों जायजों गिख्रंथाव थासारि जादों जायनि थाखाय दासिम सा 449आ अरजों खामनानै थैनो गोनां जादों आरो सा 450नि गोबाङा गाज्रियैनो अरजों खामजादों जायनाखि गोबां सुबुंफोरानो गाज्रियैनो अरजों खामजादों बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों बे अर खामनाय जाथायखौ केमिकेल रिएक्सनजों जादों होननानै पुलिसआ मिथिहोदों अर खामनाय जाथायथिलियाव गं 9 अर खोमोरग्रा एम्बुलेन्स आरो पुलिस हान्जाया थांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों अरजों खामजानाय सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय चिटागंनिनो मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादों फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारि बिथांनि खाफाला लिरजागोन फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै सा 14 दायनिगिरि फोसावजानाय बिथांमोननि थाखाय हाइकर्टआ राय फोसावगोन रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै सा 14खौ दायनिगिरि फोसावदोंमोन सिबिआइ स्पेसियेल आदालतआ बेखौ लानानै 2019 मायथाइयाव बिथांमोनहा हाइकर्टआव एपिल होदोंमोन बे एपिल होनायनि हेयारिंआ हाइकर्टआव थांनाय एप्रिलनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो थांनाय 1 जुनाव हेयारिं लानाया जोब्बाय दा राय फोसावनोल' आद्रा दंसै रन्जन दैमारि बिथांनि केसनि सायाव उखिला फोरमायथिनाय बायदिब्ला 14 जुनाव एपिल हेयारिंनि माखासे खामानिफोरखौ मावबावगोन बेयाव हाइकर्टआव माखासे खेंफोरथि बिबावनो हागौ फारनैबो साइडनिफ्राय आर्गुमेन्ट एबा दान्थे बिदान्थेया जोब्बाय बे एपिल हेयारिंआ सा 14नि थाखाय जादोंमोन जेराव मोनसे एपिलाव सा 10खौ सिबिआइ स्पेसियेल आदालतआ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन आरो सा 4निखौ खम साजा फोसावदोंमोन मा जागोन रन्जन दैमारि बिथांनि केसआ बेखौ दासिमबो जेबो बुंनो हाया बेनि थाखाय जों बयबो 14 जुनखौ नेनानै थानो नांगोन रन्जन दैमारि बिथां आरो बिथांनि हान्जानि गाहामनि थाखाय जों बयबो रायजो राजाफ्रा इसोरनिसिम आरज गाबनो नांगोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जाहाथे रन्जन दैमारि बिथाङा माखासे रेहाय मोननानै उदां जानो हायो बेनि थाखाय BKWSनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारिया गासै माहारियारि आफाद बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोर आरो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौ ज' जानानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसोनो नांगोन होननानै ज' जानो थाखाय खावलायहरबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय बिथांमोननि केसआ बिटिआर गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया आयेनासो दिहुनगोन आरो रन्जन दैमारि बिथांनि न'नियानो केसखौ गेलेनो नांगोन होननानै बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथांखौबो बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन दा फैगौ 14 जुनासो खोन्थासिगोन रन्जन दैमारि बिथांनि खाफालाव मा दं अब्लाबो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बिथांनि हान्जानि गाहामनि थाखाय एसबि बड' निउज नखरनिफ्राय इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया गेजेराव सानसेल'सै फैगौ 8 जुनावनो बिसायख'थिया खुंजागोन बिसायख'थिनि सिगांनो
गलागाव गामिनि आरो दांग्रेगाव गामिनि माखासे इउपिपिएलनि मावथिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि प्रमद बर'आ खख्लाबारि बियाबाव देरहाखांनायनि उनाव जोगारलांदों, जायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोननि गथ' गथाय बिसि फिसाखौ प्रमद बर'आ मिटिंआव गोदै गोदै खोथा बुंनानै थगायदों। सिगांनि समाव इउपिपिएलनि थाखायनो खामानिखौ मावदोंमोन आरो देरहाहोदोंमोन, नाथाय बिथाङा हारिनि जेंना सुस्रांनो बावगारलांबाय, जायनि थाखाय बे खेबाव प्रमद बर'नो भटखौ होआ होननानै बुंथियो दोलो एंगारनाय सोद्रोमाफोरा। बे हाबनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारिया बुंथिदों दि प्रमद बर'आ सासे थगायसुला दैदेनगिरि। बे खोथाखौ बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो मिथिबाय, बेनिखायनो बे खेबाव बिपिएफ दोलोनिफ्रायनो देरहासारगोन होननानै बुंथियो शंकर बसुमतारिया। बिटिआरआव खनले खनले गुलि गावनाय जाथाय, 12 घन्टानि गेजेरावनो मोननै गुबुन गुबुन जायगायाव गुलि गावनाय जाथाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलनि आमगुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आमटेका बाजाराव हार्डवेर गला होग्रा अनिल ईश्वरीखौ सिनाय मोनै दुथांफोरा हरनि 12:35 रिंगासो समाव गुलि गावनानै थांदों। नखरनि सोद्रोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव दुथांफोरा फैनानै दरजा बेखेवनो थिनदोंमोन आरो दरजा बेखेवाब्ला गुलि गावनायनि हुमखि होदोंमोन। हुमखि होनाय लोगो लोगोनो उनाव गरथामसो गुलिखौ गावदों दुथांफोरा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दरजा बेखेवनो थिनफैनाय सुबुंफोरा बर' रावजोंनो दरजा बेखेवनो थिनदोंमोन। दुथांफोरनि गुलि गावनायजों जोखोम जानाय अनिल ईश्वरीखौ उनाव फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गुबुन मोनसे जाथायाव सुनिल मण्डलखौ गुलि गावनाय जाथायनि दायनिगिरिखौ हमबाय। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि नाराबारियाव सिनाय मोनै दुथांफोरा बाइकजों फैनानै फालांगियारि सुनिल मण्डलखौ गुलि गावनानै थांदोंमोन। जाय जाथायजों सुनिल मण्डला जिउ रैखा मोननो हादोंमोनब्लाबो गोब्राब जोखोम जादोंमोन। बे गुलि गावनाय जाथायाव सन्देह थानाय साथामखौ पुलिसा हमनो मोनबाय। मुङा फारियै मृदुल राय, उत्तम राय आरो गुबुन सासेनि मुंखौ मोननाय जायाखै। दायनिगिरि सन्देह खालामजानाय सुबुंफोरखौ KLOनि सोद्रोमा होनानैबो सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गुलि गावनाय जाथाय जानायनि सिगां सुनिल मण्डलनाव सिनाय मोनै दुथांफोरा कल हरनानै 2 लाख रां दाबि खालामहरदोंमोन। बेनि उनावनो बे गुलि गावनाय जाथाया जादों। सुनिल मण्डलनाव रां दाबि खालामनाय अडिअ' कलआ दा ससियेल मिडियाआवबो गोसारबाय। जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै क'क्राझार पुलिसा मिथिहोदों आरो बिटिआरनि गोजोनखौ लाखिनो थाखाय जायखि लाइमोन सारेन्डार केडारफोरानो जायाथों मानो समाज बेरेखा आरो हाथियार हमनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै खावलायहरो, नङाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो क'क्राझार पुलिसा। गिबि खेबनि थाखाय अल बड' इउटुबार्स मिटआप खुंदों। मैया 5 जुनाव रङियायाव थानाय मिलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव गिबि खेबनि थाखाय अल बड' इउटुबार्स मिटआपआ गाहामैनो गाहाम खुंजालांबाय। बे हाबाफारियाव गोदान गोजाम इउटुबारफोर फ्राय 162सोआ बाहागो लादों। इउटुबारफोराबो मोजां समाज दानायाव गोबां बिहोमा होनो हायो, खायसे सावथुननि गेजेरजों, खायसे खौरां फोसावनायनि गेजेरजों आरो बेबायदिनो इउटुबारनि गेजेरजों बायदि भिडिअफोर एंगारनानै रायजो राजाफोरखौ रंजाहोनोबो हायो। इउटुबारफोरनि गेजेराव खौसेथि थानाया जोबोद गोनांथि दं, जाहाथे माब्लाबा समाव जायजोंखि जाया माबाफोर खैफोद जायोब्ला जयैनो गसंनानै मदद होलायनो हायो। इउटुबा मोनसे अपेन प्लेटफर्म, बेयाव गोसोबायदि गावनि रोंगौथिखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो हायो। बेनिखायनो नोंथांमोननावबो रोंगौथि दंबा नोंथांमोनहाबो इउटुब चेनेल खुलिनानै लानो हागोन आरो इउटुबनि गेजेरजों भिडिअ एंगारनो हागोन। आसामाव जेरावबो जेरैथिंबो सिखाव दाखाथिनि उदखारा सरासनस्रा नोगोरारिफोरखौ गोजोनै थानो होआखै आरो रावखौबो एंगाराखै। बे खेबाव सिखावा आसामनि गिबि मन्थ्रिखौबो एंगाराखै। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि एस्कर्ट गारिनिफ्रायनो मिउजिक सिस्टेमखौ खावदों सिखावा। मन्थ्रि कल'निनिफ्रायनो मिउजिक सिस्टेमखौ खावदों सिखावा। सिखाव जानायनि दसे उनावनो सिखावखौबो हमनो मोनदों। सिखावनि मुङा साहाबुद्दिन आली, प्राइभेट गारिनि सासे गारि सालायग्रा। मणिपुराव फिन बम बेरनाय जाथाय। मणिपुरनि राजथावनि इम्फालाव खनले खनले बम बेरनाय जाथाय। बे खेबाव गंसे फरायसालिखौ थांखिनानै बम बेरहोदों। इम्फालाव थानाय लिटिल फ्लावर स्कुलनि गेटआव फुंनि 3 रिंगायाव बमा बेरदों। बे बम बेरनाय जाथायजों रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै, नाथाय फरायसालिनि गेट आरो बिल्डिंआ गाज्रियैनो खहा जादों। जाथायथिलियाव थांनानै सिनियर अफिसियेल आरो बम एक्सपार्टफोरा एभिडेन्स कालेक्ट खालामहैदों। थांनाय दान मोनसेनि गेजेरावनो मणिपुरनि इम्फालाव बेबायदि गोबां खेब बम बेरनाय जाथाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।